Ani best friend सबनिफ्राय खास्ति बे आंनि लोगो ना पार्टि खनसे बायहेन ब्रा बायहेन ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाङा दरखारनाय लाना खारगोन बेबायदि होनबाथाय लाना खारगोन आंखौ सिनाय मोनखायो लाना खारगोन बेबायदि होनबाथाय ना पार्टि हामामोन ना ब्लगाव होबाय खिन्थु Urusnya like kuliner tapi YouTube mau musa zindabad plate mending kapan nak singe hujan lah plate mending kapan nak singe hujan lah Sunda, din dulu kembali. Oh, kedua besar deh, kedua mana? Blogger besar lagi dia. Besar sudah. Dan jar komen kalau mau jadi video. Nomor kon balik kita kan gezanin lagi nu, nokatin jenang sangka. Hai nani bra. Hai. Kaya. Love you. Bye. Na पार्टि खनसे बायहेन ब्रा बायहेन ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाङा दरखारनाय लाना खारगोन बेबायदि होनबाथाय लाना खारगोन आंखौ सिनाय मोनखायो लाना खारगोन बेबायदि होनबाथाय ना पार्टि हामामोन ना ब्लगाव होबाय खिन्थु Dia moजां खालामला karena ना पार्टि नमस्ते yes bro रायजो राजा नोंथांमोन जोंनि नैबे फुटबल जानायाव राङागरायाव फैदो नायफैदो मोजां आनाया ब्रह्म हायदों आरो साबसिन मा नाममोन बावगारलायबाय आं सरि Ya. Oi, mahanggan gue. Mama thangno bingra. Sasiko. Boleh subscriber ge ya sebelum boleh dikela. Jenggai. Ha hun. Ha. De jenggai. Ha. Yes, boys. Ini kalian खालामखागोन ना? Yes, bro. Deh. Bal dan gen awas saus dan kayak. Anda turun lu sih fungbai nih. Anda mau nengok fungbai. Dan kayak. Apa ya? Yan. Mana jangan nukakan kela. Wide angle. Roket dah. Come on. Ini जोंना roket ada ya. Coba nih. Ibu. Ani channel subscribe खालामनानै बयबो सापर्ट खालामो। माने channel आंना गोदान ना दावबायारि बड'लेण्ड दावबायारि। लोगो मोननानै जोबोद गाहाम मोनबाय खिन्थु दिनै साबायखर आदा। अरे कहना क्या चाहते हो Syarna. Ay işte hangisine bitte. Was? Res kelar aja berhai kan boy
गासिखौबो इउटिउबाव होजोबगोन दे हाय होन गासिखौबो इउटिउबाव होजोबगोन हाय हाय होन मादैमोन गासिखौबो होगोन दे इउटिउबाव हाय होन बारा गिदिर ब्लगार नङा फिसा ब्लगारसो हाय गासिबो सिन्था खालामना Oh God, एक बार दिला दे चमका मेरी आँखें चमक करके चमका ठंडू बाम से नच दे फैशन थमका चमका मेरी आँखें चमक करके चमका ठंडू बाम से नच दे फैशन थमका मेरे ही चमचे मेरी jangan gaसिबो jangan karmai Ey, ich hang mir bitte. Was war?